आसाम सरकार आरो लोगोसे आसामनि फरेस्ट बिफान बिटिआर सरकार आरो बिटिआरनि फरेस्ट बिफान जथायै उदालगुरि जिल्लानि भैरबकुंड नैबे सिकारिदांगा बे आसाम अरुणाचल आरो भुटान इन्डियानि बे ट्राइ जंक्शन जे मोनसे समायना बे लकेशनाव बे जाय थावनियाव 10 लाख दंफां फुलि गायनाय अमृत वृक्ष आन्दोलननि बा बे मोनसे जि मेजर बा मेगा इनिशिएटिभ बिनि गेजेरजों जि दंफां गायनायनि जि इनिशिएटिभ बे इनिशिएटिभआव दुलाराय बर' फरायसा आफादा भलन्टारिलि जोङो सापर्ट होदों जाहाथे जोंनि ओनसोलाव बा बड'लेण्ड ओनसोलनि बे मोनसे स्ट्रेटेजिक लकेशनखौ सेलेक्ट खालामनानै गिनिस वर्ल्ड रेकर्ड माने पृथिबीनि जि मोनसे वर्ल्ड माने रेंकिंआव थिसननायनि थाखाय जि मोनसे इनिशिएटिभ आरो बेखौनो खौरां लानो थाखाय जोङो एबसुनि एडभाइजार आरो जों ज'है बेयाव बाहागो लाफैदों जिल्ला आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारि गाहाय नेहाथारि जोंहा बाबुल बर' आरो एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथांमोना कन्टिनिउआसलि बेयाव दङ आरो गासै टीमानो आनसलिक कमिटिफ्राबो दङ बे मोनसे गभर्नमेन्ट इनिशिएटिभ थेवबो आसाम आरो बड'लेण्ड आरो नैबे उदालगुरि जिल्लानि सिकारिदांगायाव जानाय बे हाबाफारिया जिहेतु मोनसे ससियेल आरो इनभाइरनमेन्ट रिलेटेड मिथिंगाजों सोमोन्दो थानाय इक'लजिकेल बेलेन्स आरो बे हाया लार्ज स्केल बे गेवलां हाया ओरैनो गोलैनानै दङ दा जोङो नुदों बेयाव माने ओरैनो थानायनि थाखाय माखासे माने इलिगेल एनक्रचमेन्टबो बेयाव जादों माने जायफोर माने ट्राइबेल नङा दा बेखायनो मिथिंगायारि जि मोनसे जोंनि माने इक'लजिकेल बेलेन्सखौ मेनटेन खालामनांगौ जोंनि ओनसोलखौ ग्रिनारि खालामनांगौ जोंनि ओनसोलखौ आरोबाव माने एफरेस्टेसन माने हाग्रा ओनसोल खालामफिननांगौ जाहाथे जोंनि आबहावा जोंनि जि माने जि थासारि बेखौ जोङो बेलेन्स लाखिनाय दिनै जों नुदों जे जेरैबायदि सान्दुं बेयाव बयबो दंफां गायनो फैदों प्लान्टेसना सोलिगासिनो दङ आरो गिनिस माने बिथांमोननि जि अफिसियेल स्टाफ बिथांमोना दङ दा बेयाव काउन्टिंबो सोलिबाय थादों प्लान्टेसनाबो सोलिबाय थादों आरो दिनैनि बे जि सानखौ नायोब्ला बेयाव जथेस्थ सान्दुंनि माने दुंनाया बिराद बारा जादों आरो बियो थारैनो मिथिंगायारि इक'लजिकेल इमबेलेन्सनि थाखाय जादों क्लाइमेट चेन्जनि बाथ्रा दिनै जोङो सावरायो दा बेखायनो जोंनि ओनसोलखौ फिन एफरेस्टेसन आरो ग्रिनारि खालामनाया जोंनि मोनसे मेजर टारगेट आरो बे बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो जों इनिशिएटिभ लानानै दंफां गायनाय एप्रिल आरो मे दानाव 5 जुन दाननि माने जि वर्ल्ड एनभायरनमेन्ट डे मानासाव जों दंफां गायखांबाय मिजिं थिदों जे दिनैनि जि मेगा मोनसे इनिशिएटिभ सरकार आरो नन सरकार गासैनिबो जि रायजो राजानि मददाव गिनिस वर्ल्ड रेकर्ड बेखौ जोङो ब्रेक खालामनानै सिकारिदांगा बे उदालगुरि आरो माजबाटनि अरुणाचल आरो आसाम भुटान इन्डियानि जि मोनसे बे ट्राइ जंक्शनाव गिनिस वर्ल्ड रेकर्ड ब्रेक खालामनानै बेखौ एस्टाब्लिश खालामनो हागोन आरो बयबो जुदि गोसो होनानै हाबाफोरखौ मावोब्ला जोङो थारैनो जाफुंसार महर मोनगोन होननानै आं मिजिंथिदों दा बे बेलायाव बोथोरनि थाखाय सान्दुंनि थाखाय आरो बेयाव दंफां गायनो फैनाय मानसिफोरा बयबो गोसो गुदुङै हाबाफोरखौ मावदों खिन्थु बिनि गेजेरावनो माखासे जिखिनि प्लेन पलिसि स्ट्रेटेजि बेयाव जिखिनि मेन पावारनिबो क्राइसिसा एसे नुजाथिदों आरो जायगाया जिहेतु एसे थांलाय फैलाय कमिउनिकेसननि एसे माने बेयाव उसुबिदा फारसेथिं नोङो बेयाव गोबां माखासे बिफानारिफोरा बेयाव जयेन्ट एफर्ट मोनसे एंगेज जाबाय बेयाव माखासे तालमिला एसे नङा एसे आं फैनानै गोरोबलायैखौ मिथिफैदों खिन्थु जोंनि जि मेजर इनिशिएटिभ बे कन्टिनिउआसलि सोलिबाय थादों आरो दंफां गायनायनि जि टारगेट 10 लाख दंफां गायनायनि जि टारगेट बे टारगेटखौबो मिट खालामनो थाखाय हाबाफारिफोरखौ मावबाय थानाय जादों आरो बे बिथिङाव बे जोंनि बयनिबो मोनसे आत्ममर्यादा आत्मसन्माननि बाथ्रा दा बेखायनो गिनिस वर्ल्ड जि ब्रेक खालामनांगौ आरो बेयाव रेकर्ड एस्टाब्लिश खालामनांगौ बेखौ जोङो जाफुंसारनो थाखाय गासैबो डेडिकेसन होनानै आद्रा थानाय 3 घन्टायाव बयबो जाहाथे दंफां गायगोन आं बेखौसो मिजिंथिबाय आरो जोंनि ओनसोलखौ मुलुगा जाहाथे मिथियो आरो मुलुगा जाहाथे जोंनि ओनसोलखौ मोजाङै बुजियो बा नायनो फैयो बेखौनो आङो फोरमायबाय आरो गासै जि माने सम दान होनानै खस्थ' खालामनानै गासैबो जिखिनि हाबाफारिखौ मावदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ आङो बावहरबाय गोजोन्थों।